हादोराव फिन आरोबाव मोनसे गोदानै गोजोन गोरोबथा सा सानजा भारतनि हाथियारजों बिग्रायखांग्रा आरोबाव मोनसे आफादा गोदान दिल्लीयाव खालामबावदों गोजोन गोरोबथा। बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाय जायगायावनो फिन आरोबाव जाबावदों इउएनएलएफनि गोजोन गोरोबथा। थारैनो नंगौ, दिनैनि समाव हाथियारजों सोमावसारनाया गनायजाथाव नङा आरो बेखौ लानानैनो सा सानजा भारतनि आरोबाव मोनसे हाथियार लाग्रा हानजाया भारत सरकारजों सावरायनानै गोदानै गोजोन गोरोबथा खालामदों। बर'फोर बायदिनो गोबाव सम हाथियारजों सोमावसारनायनि उनाव मणिपुरनि गोजामसिन हाथियार लाग्रा आफाद इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्टआ मिरु सरकारजों खालामबाय गोजोन गोरोबथा। बेखौ बुंथारनांगोन दि बावैसो मणिपुर रायजोआव मोननै हारिनि गेजेराव गिख्रंथाव हिंसायारि अर जोंखांना थाङो आरो बेनि गेजेरावनो थांनाय सानखालि मणिपुर रायजोनि हाथियारजों बिग्रायखांग्रा आफाद इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्टआ एबा हानजाया गोजोनखौ लुबैनानै बर' हारि बायदिनो गोदान दिल्लीयाव गोजोन गोरोबथा खालामो। मख'नो गोनांदि मणिपुर रायजोखौ सभारेन एबा सुप्रिम पावार आरो ससियेलिस्ट खालामनांगौनि थांखिजों थांनाय 1964 मायथाइनि 24 नभेम्बर खालाराव जोनोम होजादोंमोन मणिपुरनि इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट हाथियार लाग्रा आफादा। नाथाय दिनै गोबाव सम थामहिनबा 59 बोसोर हाथियारजों खुद्रिखांनायनि उनाव भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामो इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट हाथियार लाग्रा आफादा। सा सानजा भारताव बर' हारियानो गिबिसिन गोजोन गोरोबथा खालामजेननाय मोनसे हारि, जायखौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव खालामजेनदोंमोन आरो बेबायदिनो एबा बेखौ नुनानैनो दिनैनि समाव आरोबाव मणिपुर इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट हाथियारजों बिग्रायखांग्रा आफादा गोजोनखौ लुबैनानै मिरु सरकारजों गोजोन गोरोबथा खालामो।